खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि बिथांमोनखौ बड'लेण्ड खौराङाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लाइमोनफोरनि सावराय जथुमा खुंदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुसलपुरनि गोजोनपुरी पार्कनि नब्लाङाव लाइमोनफोरनि जथुम खालामदों। त्रिपुरानि आगरतलायावबो बर'नि सिजौआ गोसारनो हमदों। बिश्वनाथ जिल्ला UBPOनि जथुमाखौ मैया गोजोन फोथार गामियाव खुंनाय जायो। बाक्सा तामुलपुर ओनसोलनि जारखना गामिनि बिरला बर'आ खारखोमानानै दङ। बाक्सा जिल्लानि लोखि बाजाराव जुखाम आबादखौ गोनोखोआरि आबाद मावनायनि फोरोंथाय बादा खुंदों। लोकसभा बिसायख'थिनि थाखाय BPF हानजाया बागानपारायाव राजखान्थियारि सांग्रांथि मेल खुंदों। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव खुंजानाय बादि दमदमानि साखाथियाव थानाय बागानपारायाव खुंगा 23थि बागानपारा दखरा दौल उत्सवखौ सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मंगलियान दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मंगलियान दालाय आबसुनि मावख' महिनी बसुमतारी गोसोखां नब्लाङाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोगोसे लाइमोनफोरनि सावराय जथुमा एबा युथ मिट हाबाफारिखौ लानाय जायो। गाहाय आलासि महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कनिन्द्र बसुमतारी आरो बिजनी आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि हृदय बसुमतारी बिथांमोना बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुसलपुरनि गोजोनपुरी पार्कनि नब्लाङाव लाइमोनफोरनि जथुमा खालामदों। थांनाय 22 मार्च खालाराव बे जथुमखौ खालामनाय जायो। बे मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारी आरो थांखिजानाय बुंथिगिरि महरै दिपेन बर' लेङाइ आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद। बिथांमोना बाहागो लानानै आथिखालनि लाइमोनफोरनि सायाव रमिय' पि नार्जारी बिथाङा गावनि बिबुंथियाव फरायनायनि सायाव गोथौयै फोरमायथि आरो आथिखालनि लाइमोनफोरनि आखु दानायनि सायाव गेबेङै फोरमायनानै होयो। बाक्सा रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बिश्वनाथ जिल्ला UBPOनि जथुमाखौ मैया गोजोन फोथार गामियाव खुंनाय जायो। थांनाय 22 मार्च खालाराव खुंनाय बे जथुमायाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि हानि FRCनि सोमोन्दै सावरायनाय जायो। बेजों लोगोसे क'क्राझार लोकसभायाव बर' बिजाथिखौ जायखिजाया सासेल' नमिनेशन होनो थाखाय मेलाव खावलायनाय जायो। बे मेलाव मिरुनि बोसोनगिरि बिपिन गयारिया बाहागो लानायजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानगिरि आरो आफादगिरि नेहाथारिया बाहागो लायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिश्वनाथ कुवारिगड़निफ्राय जन्माजय बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा तामुलपुर ओनसोलनि जारखना गामिनि बिरला बर'आ खारखोमानानै दङ। थांनाय 19 मार्च खालारनिफ्राय सासे उन्दै बैसोनि गथ'जों लोगोसे बिरला बर' होननाय आइजोआ दिनैसिम खारखोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं बिरला बर'नि फिसाया फैगौ एप्रिल दानाव फरायसालियाव आनजाद थानाय उन्दै फिसाज्लाखौ लानानै सिन्थानि लैथोआव गोग्लैनांदों होनना फोरमायहरदों। खारखोमानानै थानाय आइजोनि फिसाया फोरमायहरनाय बादिब्ला बिसि बिरलाया 20 मार्च खालाराव बङाइगाव आरो 12 मार्च खालाराव क'क्राझाराव ATMनिफ्राय थाखा दिहुननानै लायो। नाथाय खारखोमानाय आइजोआ बे समाव बबाव दङ बेनि जेबो उदिस मोननाय जायाखै। आइजोनि फिसाया फोरमायहरनाय बादिब्ला बिसिया गामियाव फैसा थाखानिबो लेनदेन दङमोन। खारखोमानाय आइजोनि लोगोआव थाफानाय उन्दै गथ'नि आनजादखौ नोजोर होनानै सोरबाफोर बे सावगारियाव नुनाय आइजोखौ नुयोब्ला 7034943462 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। लोकसभा बिसायख'थिनि थाखाय BPF हानजाया बागानपारायाव राजखान्थियारि सांग्रांथि मेल खुंदों। क'क्राझार लोकसभा बियाबनि सिङाव थानाय बरमा बिधानसभानि बियाबनि सिङाव थानाय बागानपारा बाथौ थानसालिनि सिथ्लायाव BPFनि गंसे बिसायख'थियारि मेल खुंफुंनाय जायो। BPF দলৰ বিৰোধী কথা কবই। আমি আজি দিনত জানো আমাৰ আজি ক'ক্ৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত আমাৰ আজিৰ দিনত 8জন আমাৰ MLA আছে। আমি আজি ডিক্লেয়াৰ কৰিব পাৰোঁ আমি এটা MLA এটাকে 50,000কে দিলেও আমাৰ 4 লাখ আছে আমাৰ হাতত এতিয়া মজুত। আমি সেইকাৰণে তেওঁলোকে UPP এনেকুৱা ক'ব যে এনেকুৱা BPF দুৰ্নীতি তেওঁলোকে দুৰ্নীতি যদি কৰিছে তেওঁলোকে CBI নিদিয়ে কিয়? মুখে দিয়ে গ'লে হ'ব নেকি? তেওঁলোকে মুখে দিয়ে কয় BPF দুৰ্নীতি যদি দুৰ্নীতি কৰিছে তেওঁলোকে CBI ইনকুৱাৰি কৰিব দিয়ক আমাক। बागानपारा ब्लक BPFनि आफादगिरि नीरेन सैनारिनि आफाद सामलायनायजों खुंजानाय मेलाव 22 नं बागानपारा बियाबनि MCLA फलिन्द्र बसुमतारिया बाहागो लानाय समाव हाग्रामा महिलारिया गोबां जौगाखां खालामनाय खोथा रायखाङो। इलेक्शन जागोन मोनथाम खालार 11 एप्रिल बे बैसागोनि सिगाङावनो जाबाय ओमफ्राय 18 ओजोंहाय MP नब कुमार सरनियानि हेंथायै बुंथियो। बिसायख'थियाव प्रमिला रानी ब्रह्मखौ देरहासार जाहोनो थाखाय रायजो राजाखौ खावलायदों। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव खुंजानाय बादि दमदमानि साखाथियाव थानाय बागानपारायाव खुंगा 23थि बागानपारा दखरा दौल उत्सवखौ सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जादों।
दौल गसाइखौ फसंनाय उननिफ्रायनो मोनसे सिबिथायारि थासारि सोमजिखाङो। आइजो आयतिफोरा दै खावनाय, नाम हमनाय, सिबियारिफोरा आखाइ आखाइ बान्था लानानै फुजा अर्चना खालामनाय नुनो मोननाय जायो। बेबायदिनो बायदिसिना हाबाफारिजों खुंजादों दौल फालिथाया। बाक्सा जिल्लानि लखि बाजाराव जुखाम आबादखौ गोनोखोआरिया आबाद मावनायनि फोरोंथाय बादा खुंदों। थांनाय 20 मार्च खालाराव बे फोरोंथायखौ खुंनाय जायो। आबादारिफोरनि थाखाय खुंनाय फोरोंथाय बादायाव बाहागो लायो चिफ साइन्टिस्ट सुनील कुमार पावार बिथाङा। लोगोसे ग्राम सेवक जाला ब्लकनिफ्राय भलेज पाटगिरि बिथाङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला फोरोंथायखौ लाबोदों खामारदैसा बिसिटिसिनि सबिन बसुमतारी बिथाङा। बे फोरोंथायनि गेजेरजों आबादारिफोरनो माबोरै जुखाम आबादखौ बांसिन दिहुनथाय मोननो हायो बेनि सोमोन्दै फोरोंथाय होनाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों गुरुमारानिफ्राय प्रियजित मोसाहारि बिथाङा। त्रिपुरानि आगरतलायावबो बर'नि सिजौआ गोसारनो हमदों। त्रिपुरानि आगरतलायाव थानाय सीआरपीएफ केम्पआव थानाय सीआरपीएफ लक्ष्मण बर'आ गावनो गायसनना लानाय सिजौ बाथौखौ गोसारहोनो नाजानाय बाख्नायजाथाव। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 21 मार्च खालाराव लक्ष्मण बर' बिथाङा बांला रावारि सानै सुबुंखौ बाथौ सेराव आर'नाइजों बरायो। गाव गायसनना लानाय बाथौ थानसालियाव त्रिपुरानि थागिबि बिथांनि साहाब मानाव गेदेर सुबोध देब बर्मा आरो बिथांनि बिसि लक्ष्मा देब बर्माखौ गांफा गांफा आर'नाइजों बरायनानै बाथौ धोरोमाव बजबनानै लायो। मख'नो गोनांदि बिथां मानगोनां मुस्रि सुबोध देब बर्मा साहाबा फैगौ बैसाग दान गोदान बोथोराव गावनि आंगो नखरावबो बाथौखौ गायसननो बाथ्रा होदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों दुवारकुसिनिफ्राय सानसुमा बर' बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेसेनोसै। गोजोन्थों।